Bữa burung ra, bữa. Ayui. Burung yang he. Burung le. Injor jauh ra, nang yu. Smart bro. Kaku, lu diki itu bro, irong. Oh, killing hum bene. Guys, boror na nontonमोनखौ फिन खेबसेनि बे कानाडा आइलेन्डआव स' जों दंफैयो दा कानाडायाव आरोना कानाडायावसो दंफैलायनाय नायदो कानाडायाव फुरा अमा फिसियो ओरै नायदो एरियाफ्रा आरोना लकेसना कानाडानि आरोना ओरै रायज्लायजाला आरोना जों दा बेहायसो दंफैयोलाय आरोना जों दा मानि मा खालामनो नागिरदों माथो कानाडायावबो एम्बु गोगोर मोनसोगारोनो बेनि थाखायनो फैबाय आरोना जों दा नागिरहैसैलाय थांसैलाय ओंखारबाय साइजफोरखौ ओंखारखालायबाय ना नायदो नै जायगाफ्रा न'फ्राथ' सेम जोबखा गासिबो एरियाया स' आं दा जाथिखौ लाफादों आरोना दिनैहाय मानि बिथाङाबो करियान बया मैया मा होनामोन मारै मा रायखांनांगोनथ' नेरसोन दंखायो स' नायलांबाय जाबाय आरोना कानाडायाव माबायदि एम्बु मोनो माबायदि एरियायाव जावनांगौ दा लकेसनखौ आं नोंथां फारि खोन्थालांगासिनो आरो मोनसे मिस जानाय नङा स' नायलांबाय जाबाय चलो आगे बढ़ते हैं क्या क्या मिलता है आगे पता नहीं कोई मकसद नहीं है जाते रहेगा ढूंढते रहेगा हम क्या मिलेगा क्या नहीं मिलेगा चलो भाई लोग उलिंगन रानिया सुकुरा बिदि जायो आरो लाय हाले नायनांलाय उलिंगन रानिया सुकुरा बिदि जायो आरो ना दिनैसो मिथिबाय कानाडायाव आं दा हारसिं ओंखारग्रोबाय आरोना रावखौ नेया आं ओमफ्राय दा आरो सेंसन जागासिनो आरोना कानाडायाव रायलायना दं दा सेंसन जागासिनो आरोना फुरा मेन लकेसनाव फैबाय आरोना जों कानाडानि मेन लकेसनाव नै नायदों कानाडायाव बिराद गोजौ न' दं आरोना ओरै नै रेलगेट दंजोबो माबा दैजों थांनाय सरायघाट दालां बायदि दंजोबो आरोना स' मा जायगा होनो बे कानाडानि मा एरिया आं मिथिला रायजोफोर करिनिया कानाडा होनो आरोना बेखौ दा जों बेहाय दा जों सानैजोंनो रावबोथ' गैया एम्बु जावखरलाबायनो होननानै फैदों आरोना दैफोरखौ नायसै माबायदि लकेसनफ्रा नै जाफबलायबाय नोगोरखा दैया आरोना सुइस गेट दंलायखायो गोगोम खुसियाजों ओरै सनमानि नायलांदो आरोना आदैमोन इन्जय जाबायसै जायाबाथ' बहा सिखा नुलाजोबसिगोन जोङो इक' जालायो माथो इलाय चलो आदैमोन गाइस एम्बु सावगोन आरो कानाडायावलाय मा मोनदों एम्बुनि अनगा इन्डार जायगायाव फैबाय आरोना जों कानाडानि ओरै बे मा जिब होनोलै साले बियो गावखौगासिनो नायदो लकेसनफ्रा कानाडानि आरोना कानाडायावबो बिदि दै दं आरोना एम्बु मोनगोन ना मोना नायसै कानाडायाव गलांबाय एसे बनियावनो बारसिना नालाय नोंबो होनाखै नालाय मा कानाडायाव मासिम बे आरोना फाग्ला जायगायाव थायो नालाय जेबो गैया आरोना अफसनानो जायगा नायरा माबायदि एभेलेबेल एम्बु मोनगोन जोङो नाय सालथाय नुबाय नों बरमान मोनो जावबानो जावलाबनांगौल' नै मोनलायाबायना मासे कानाडायाव ओरैबायदि एम्बु मोनो आरोना बेथ' बे बादुवाखासो बे सेन्देला जबाथाय आङो 300 थाखा 300 मोनबाय बोरो अ खेलेनि हमबाय नों इस चैनल में रहने के लिए कुछ ना कुछ खाना पड़ता है बैंक खाना पड़ता है ना की कय ओइ माबा हारसाबो थांलायलांबाय माने जों दा कानाडायाव ओरैबायदि एम्बु मोनबायलाय आरो इदिखायलाय एम्बुआ फाग्लाफ्रा भिडिअ बानायनो रोङा एकदमबारे बारसिन गावगासिनो आं दहायनिफ्रायनो जाहांबायबो आरोना दाबो खन्द'सेल' जावदों एरियाखौ नायदो नै कानाडानि मानसिफोरना सासेबो रोङा आं क'क्राझारनि फैबाय बे जाबायबो आरोना दा नैबाव दंबावो आरोना मासे गोथोंखा आखिन जावलाबायनो बारौ होनो नामा सैमाया दासो मोनदेनदों ना दहायनिफ्राय खलांगासिनो जायराया कानाडानि मानसि ओरै होनैबाव एसे हो माथा गुड बय बिराद दं आरोना ओमफ्राय बाव दंबावो नैबेथ' नैबे सालबारिया एसेनो खामानि गैया आरोना ओरैबायदि नाबालक खोथा फानै माने एम्बुखौ गावदा फाननानै जागोन आरोना बियो आं मोनजोबनाय होनबावगोन बे मानसिफोरनि सिगाङाव बिराद फाग्ला बे हिनजावनोथ' बिदि होननानै खोन्थाहरजोबो बियो सालबारिनि आरोना बियो सालबारियाव थाखुमाग्रा बारायबासो मोजां नङालै बेना रानिं दा बुरलुन लाहरसैलाय एम्बुखौनो बिना बाथाय बिदिनो हम लोग कैंप बनाने के लिए इस नदी को पार करना पड़ेगा शायद इधर मागुर माछ होगा
या एनाकोंडा होगा शायद मैं डर के खबर हूँ এখানে সৌভাগীছে হাঁসগুলা ডাক এটা মানে কানাডার হাঁস আমি যাবো এখানে খুশিয়া বিশ্রামের জন্য এটা খুশিয়া नदी पार करो नदी पार करो ये मागुर माछ होगा शायद डरना नहीं काबिल होना चाहिए सबके सब हिम्मत रखना चाहिए मन में लाडू पड़ना नहीं चाहिए आजा आजा भाई लोग हेलो गाइस वेलकम मैं हूँ मिस्टर बियर ग्रिल लाइट्स अभी मैं ये कहा जीव है वो नाम क्या है आज का खाने के लिए वो इंतजाम होगा हमारे लिए अभी मैं अटैक करने वाला हूँ गाइस कैमरामैन दूर रहो फलाय बाय आयो बैयासो फैदों बेयाव दोदो नै Apa gitu tak? Kau dah sih. Urun le. Dirau jauh mana? Karena dia yang buruk. Cek. Dengar apa? Le. Ah. Beri mu jamu terkade. Beri. Dia cuci halal bermu jangan. Mu jangan. Kau jap asal per. Beri ke salmari. Pakai lain orang saya jadi tumu dong. Bulu. Sudah no. Cek. Alah ber. Aci mah bunyi sandang kim ni bunga apa? Tap ne. Kau pakai apa nilai? Boleh only guys, ne? Ayo. Siapa ini? Une. Kudalo berak kudalo. Hibai sudah gila. Sekunu mati. Ladu no. Repeat. 1, 2, 3. Menjabai mau giri singra. Kainai punayau jenazah. Oh kaku, kalau diki itu bro, irang. Ikut apa? Ikut, irang. 70 baht. Oh, injam, manggal apa dang le? Ladai, nung deh ya, hudu lagi. Lebar, ayo ro, ayo, sabra buku thudar, ayo ro, filale ada. Kau jalan jauh frangnya. Nengkau. Malam bisi. Udah kau jadi fitur baik sih coba. Nele burai. Apa ya warna Kanada ubi mana warna ada ini? Kanada. Hulana ada sih slide ne. Padang simrenai, serjeng babanai, banai ya. Angger desi, mejang. Tenjau mejang, bid golang bay. Khang khai giao với hơn nắng. Masih lagi ada. Sao cũng không được rồi. Không đấy, bữa. Ayu lang vậy. Bên vậy. Mà. Hagra baru itu warna mending nada ibu kumba. No. Hey, buat deh. Bini anu apa macam? Bini ya. Mana ni biskuit ko? Ab biskuit aja sang loter boros dasnu. Biskuit udal gaya. Biskuit lebih naik. Berak dah. Berak itu nama lain rumah ni.
बुरदो बुरदो लादो दिलाय मोनबाय ना आयौ बिमाबो गोमो गोमोखा बिमाबो थावनि एम्फौआ बिदिसो जायो आरोखि दिनैसो मिथिदों आयौ गोदोलाय खदालाव नोंना खदाला नै लादाय खावना लाबोदों बन्दा खदाला नै टेक्सा जावगासिनो जाया खदाला नै बन्दा दा ना बोरो बरनरा बोरो आयौ बर'नि आं बरनलै इंजर जावै जा होगोन आयौ बिमाबो हा सोमखानाय दां आयौ बिमाव नेग्र'फोर बादि नुखायो नालाय नेग्र' खासोबा मोनबाय बोरै मोनबाय फुलाय एसे दैजों माथो जा गिदिर गोजौलायथारबाय सोदो देख्लाय मनाया थैजोबाखैना नुलाय खानादानि जायगायाव ओरैबायदि लाइनफोर सोलोंखोब्रे देखायलाय गाबसिन माबा बैनाय आलाखौ बोरैबा थब्राब्रा साइज नुलांथारबायब्रा बारगोन आयौ जाफ'जोब्बाय होनबा खिन्थु 2 केजि हमथायखा फुरा एरियाफोरखौ नायदो आरो ना खानादाया बिदिसो वाल लुयो आरो एफा गोजौ गोजौ जोंथिं गैफेरा फाग्ला गय बिगुरसो बानायना दिनैसो फैफेरबाय आं फरायनायाव होननायसो जायो दैयाबो नै जा मोजां बोहैयो लादाय आं लेंहरनाय फैनो मोनबाय होलायबाय मासेयाव खेनसेन मानै मोनसे जायगायावनो मोनायाव मा रोङै रोङै मानसिखौ लाफायोब्रा खावब्ला सिब्लानो मैया लोंनायानो खाराखै होनो मानसियानो बारे बाप लादाया मासे बरंबाय ना मा होनो मिथिबाय लादायाबो would it be bang what the fuck something is wrong something is ai Hey, hasilleri. Gloria.